जोंनि बिफाया नैबे जोंनि ग्राम्य बिकास मन्चनि सेक्रेटारि आरो बेनो जोंखौ माने इनो जोंनो माने बिफा आरो बिनो जोंखौ माने गुबुन हारिया 25 लाखनि प्रजेक्ट बानायदो बिसोरनो खालामना गामिनिफोरा बेनिफिट मोनबाय दोङो दे एनजिअ ग्राम्य बिकास मन्च আৰু IDBI হেল্প কৰিছে আৰু লাষ্ট 5 ইয়াৰ্ছৰ পৰা এই মহিলাখিনিৰ লগত আমি কাম কৰি আছোঁ আৰু মেক্সিমাম আনমেৰিড নলবাৰী DC আহিছিলে ওম প্ৰকাশ তেখেতে খুব ভাল পাইছে আৰু আহিব মাজতে আৰু তেওঁলোকক বাহিৰত ট্ৰেইনিঙো দিয়া হৈছে হয় गुबुन हारिनि इउज होनो हाया आरो गावसोरनि हारिखौ माने माबा जोंनि बर' हारिखौनो मार्केटिं खालामदों आरो गुबुन बङाइगावनिफ्राय कार्बिआलंनिफ्राय जायो मोजां मोननानै कटन पियर कटननिफ्राय मोजां मोननानै बियावनो लांनो हायो आरो अर्डार हरो आरो बियो बिहुवाननिखौ गामसा जों दा जेनेरेल एरियायाव थानायाखाय माने सब बिहुवानो सलायोना नैबे जोमनाय काश्मीरि सलखौ आरो नैबे सार्टनि पिस आरो गरम सार्टनि पिस बियो जायनो आउटफिटनिफ्राय बा केलकातानि बे मेख्ला सादोर गुबुन हारिफोरा जे जोंनि जेरै गुबुन हारिनि गेजेरावबो जोङो जेथिया बेफोरखौ फाननाय थाङो आरो जोङो माने गुबुन बिथांमोना जे प्राइभेट हिसाबै जोङो बहुत माने इनिशिएटिभটো IDBI আৰু নেটফিৰ শেহতীয়া লাষ্ট যিখিনি কাম হৈছিলে সেইখিনি কাম আমি মিলি কৰিলোঁ আচ্ছা আমাৰ ফিউচাৰ প্লেনটো আছে কি আকৌ এক্সটেনশ্যন চেণ্টাৰ কিছুমান বনাম য'ত নেকি অকল বড়ো হেমলেটবিলাক আছে তাতে এক্সটেনশ্যন চেণ্টাৰ আমি বনোৱাৰ প্লেন আছে আৰু 500 মানে ট্ৰাইবেল উমেনক আমি ইনভলভ কৰিম বুলি প্লেন এটা আছে এইটো মেইন চেণ্টাৰ হ'ব जोङो माने गुबुन बिथांमोना जे प्राइभेट हिसाबै जोङो बहुत माने बे मेख्ला सादोर गुबुन हारिफोरा जे जोंनि जेरै गुबुन हारिनि गेजेरावबो जोङो जेथिया बेफोरखौ फाननाय थाङो आरो खामानि मावाबो नोंसोर बर' हिसाबै नोंसोर गारा आरो गुबुन हारि दावराव दावसि जाब्लाबो बिथांमोना जोंखौ हेल्प खालामो बिथिं जाय लाजाय गोलावफोरा जे गोरोगाबा खालामोबा बिसोर जोंनो होखायो बिथांमोना बेनिखाय बिसोरो होबथायो आरो सारा नोंस्रानि बाथ्राखौ बुंदों आरो बियो हांख्राय हरगोन होननानै बुंदों आरो उकिल बर' सारा बसुमतारी सारा Alvari. Renu baik dulu tidak. Deh. Oh, nalari. Hai. Taruh tadi. Baru. Masih sanggup ya? Di sana tadi pernah pun boleh. Anggita sudah.
Welcome, Honorable Ciprici. Long live, Honorable. हिसाबै खबर लानो फैदों दा थिग बे मिटिं नङा सारा ओरैनो रायलायगोन खुला खुलि नोंथांमोना ओरैनो गोसोनि माने साननाय हनायफोरखौ बुंफ्रुनो हागोन बेखिनियानो Aku tinggi sini pengen sila. सहाय खालामथावथाव बेबायदि समस्याखौ नुवाखै आरो আপোনালোকক সহায় কৰিব লগা ডাঙৰ সমস্যা আৰ্থিক অলপ বেয়া তাৰ কাৰণে নতুনটো লাগিব কোডবিলাক 14টাটো আমাক লিখি দিব লাগিব আৰু পাৰিলে সেলফ হেল্প গ্ৰুপ মানে ৰেজিষ্ট্ৰেচন যিটো হোৱা সাৰ্টিফিকেট আছে সেইটো দিলে না নামটো দিলে হ'ব